खुलुमबाय। दिनै 16 मार्च 2024 सुनिबार। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सिराजुली ओनसोलनि हितेननाथनि नखराव हरनि समाव खाबु लानानै मोनसे सिखावनि हानजाया न'आव हाबनानै 50,000 रां आरो 2 लाख रांसोनि सना रुपाफोरखौ लांदों आरो जाथायनि उनाव हितेननाथआ पुलिसनो केस होनाय जादों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ सिखावखौ एरेस्ट खालामनो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय ख्रिस्टियान बस्तियाव सासे सिख्लाखौ गावनि रुम सिङाव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय सिख्लाया गावनि बयफ्रेन्डजों मोनसे रुमाव खौसे थायोमोन। उनाव सिख्लानि बयफ्रेन्डखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय तृष्णा काकति आरो हमजानाय बयफ्रेन्डनि मुङा जाबाय बिष्णु। नाथाय तृष्णाया माबोरै थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बिपिएफ हानजाया क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय खाम्फा बरगयारिखौ आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबनि थाखाय एमएलए दुर्गा दास बर'खौ बिजाथि महरै फोसावनाय जाबाय। क'क्राझार जिल्ला कमिटि बुनसुआ थांनाय बावैसो बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलनि सायाव क'क्राझार पुलिस बादायाव एफआइआर थिसननायनि सायाव गोख्रों बिजाथि फोरमायदों बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट गौथुमा। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना नैबे खौरां मेलखौ हांख्रायनो गोनां जादों। माबा मोनसे गोरोन्थि बेबायदि जादोंब्ला नोंथांमोना जोंनि आफादगिरि नेहाथारि बा जायखिजाया सोद्रोमा बिथांमोननो फोरमायहरनांगौ आरो सावरायलायनांगौ आरो बेबायदि एफआइआर बा जोंनि गेजेराव एना एनि जानाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय गमामायैनो जोङो जे निउसखौ नुबाय बेवहाय बड'लेण्ड रादाब निउज बिजोङा बिथांमोननि जे बंस'नि मुंखौ लादों होननानै बुंदों आरो बे निउसखौ हयथ' गोबाङानो नुदों आरो हयथ' गोबाङानो नुवाखै आरो बड'लेण्ड रादाबनि गाहाय सामलायगिरि बिथांमोनजों जोङो सावरायलायदोंमोन आरो बिथांमोनाबो बुंदों जे बबेबा मोनसे लेभेलाव एसे गोरोन्थि जानो हागौ, नाथाय बे गोरोन्थिखौ बिथांमोना लगे लगे खम समनि गेजेरावनो बेखौ सुद्रायदों होननानै बुंदों आरो बियो बोरैबा एसे मिस्टेक जादों होनना बुंदों, इन्टेनसनलि बिथांमोना खालामाखै होननानै बुंदों। आरो बिदिनो जायो, मालाबा निउस लायोबाबो बेबायदि माने गोरोन्थि फोसावफ्लाङो, बिथांमोनाबो कारेक्सन खालामो। मालाबा माने प्रतिदिन टाइम, मालाबा प्रतिदिन असमिया प्रतिदिन, मालाबा नियम बार्ता पेपारफोरावबो जों माब्लाबा बेबायदि गोरोन्थि फोसावनायफोरखौ जों नुयो। नाथाय बिथांमोना बेफोरबायदि माखासे गोरोन्थिफोरखौ सुद्रायना लायो। नाथाय जोंनि बर'फोरनि बेलायाव मा जादों दायो, जे एसे गोरोन्थि मोनब्लानो मानसिखौ माने हारेसमेन्ट होनांगौ, मेन्टेलि टर्चार होनांगौ, बेबायदि मेन्टेलिटि जोंनि गेजेराव जादों। दा ओंखायनो नैबे समाव आङो बुंनो लुबैदों जे बड'लेण्ड रादाबा माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला, गोरोन्थि जादोंब्ला, जिहेथु बिथांमोना जोंनि एसोसिएसनाव दङ आरो बिथांमोनखौबो जों बुंदों जे बेबायदि जुदि गोरोन्थि निउस फोसावदोंब्ला सेकेन्ड टाइम नोंथांमोना बेबायदि माने निउस फोसावनाङा होननानै जोङो बुंदों आरो बिथांमोनाबो बुंदों अके, जोंनिफ्राय जों बेबायदि निउस फोसावा होननानै। आरो बेखायनो आंबो खावलायनो लुबैदों बंस'नि क'क्राझार जिल्लानि जाय बिबानगिरिया माने स्टेटमेन्ट होदों, बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जे नोंथांमोना माने बे केसखौ उइथड्र खालामना लानांगौ। नोंथांमोना जोंखौ बुंदों जे बेबायदि निउस जुदि आरोबाव जुदि बर'नि निउस पर्टेलफोरा फोसावोब्ला नोंथांमोनखौ वार्निं होदो होनना बुंदों, एक्सन लागोन होनना बुंदों, साजा होगोन होननानै बुंदों। दा बाथ्राया बेयो जोबोद गिदिर मोनसे बाथ्रा आरो बेखौ जों सहज भाबै लानो हायाखै आरो बेखौ जोङो माब्लाबाबो सहज भाबै हयथ' लानो हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला जों नायदों जोंनि बर'नि जे जारिमिनाव जे बेबायदि हुमखि होनाय, दाबि होनाय हयथ' सिगाङावबो जादोंमोन। जोंनि गोबां खौरांगिरिफोरखौ बेबायदिनो दाबि धुमखि होनानै सोरखौबा हयथ' गावथारदों, सोरखौबा हयथ' धुमखि होदों, सोरखौबा हयथ' बुदों, बेबायदि जाथायाबो जादों। दा बेनिखायनो जों गिखांनाय मोनदों। रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो बेखौनो बुंदों जे बेबायदि धुमखि होलायनाय जायोबा गोदोनि मोनसे परिबेस बेफोर फैफिनगोन नामा? आरो माहारियारि आफाद हिसाबै नोंथांमोनखौ जों रेसपेक्ट खालामो, नोंथांमोननि खुगानिफ्राय जों बेबायदि लुबैया। मानो होनना बुङोब्ला माहारियारि आफादानो जोंनि खौरां बिजोंखौ नायनांगोन, जोंबो नोंथांमोनखौ नायनांगोन। दा ओंखायनो आं नैबे समाव बुंनो लुबैदों जे नोंथांमोना जेरैबायदि आरजाथावै बाथ्रा बुंदों, जों बेखौ माब्लाबाबो जों गनायना लानो हानाय नङा। जोंनि एसोसिएसन हिसाबै जोङो बे बाथ्राखौ जोङो गनायना लानो हानाय नङा। जों मोजां मोनाखै, दुखु मोननाय फोरमायदों। दा ओंखायनो जाय बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों, जोङो बंस'नि गासैबो माने बिबानगिरिफोरखौ बुङाखै आरो हयथ' सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरिफोरा बेबायदि बुंनांगौ, बेबायदि बुंनाङा, बेफोरबायदि बाथ्राखौ हयथ' फोरोङाखै। नाथाय जाय बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदों, बिथाङा उइथड्र खालामनांगौ
जोंनि एसोसिएसननिफ्राय खावलायनाय। मानो होनना बुङोब्ला जाय गोरोन्थि मावदों बिथांखौ आसि दिन्थिनानै बुं, नाथाय सासेखौ आसि दिन्थिनायनि मुङाव जों गासैखौबो नोंथांमोना बेबायदि आसि दिन्थिनानै जानला मानला बाथ्रा बुङोब्ला जोंनि गेजेराव मालाबा हयतो सौग्रावलायनाय बेयो फैनो हागौ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।